सानबोलावरि सावथुनाबो गोबां नायगिरि रायजो राजानि अनसायनाय मोननायखौ नुनो मोन्दों। थांनाय हराव बाक्सानि रुपहि मायना बाजार गेलेग्रा फोथारावबो बरमाज्रा दागुबु सेंग्रा आफादा सानबोलावरि सावथुन दिन्थिफुंनाय हाबाफारि लायो। बाक्सा जिल्लानि रुपहि मायना बाजार गेलेग्रा फोथारावबो आरनाय फिल्म प्रडाक्शननि बेनार ओंखारनाय सानबोलावरि सावथुन दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों बरमाज्रा दागुबु सेंग्रा आफादा। बेजों लोगोसेनो बाक्सानि जपादं, हदुकाटा आरो क'क्राझार जिल्लानि बिसमुरि बैफोर ओनसोलावबो सानबोलावरि सावथुनखौ दिन्थिफुंनाय जादोंमोन। बेफोर ओनसोलावबो गोबां नायगिरि रायजो राजाफोरनि अनसायनाय आरो बाख्नाय थुलुंगा मोननायखौ मिथिनो मोन्दों। लखिमपुर जिल्लानिफ्राय अनजालु बसुमतारिनि प्रडिउस खालामनायाव आरनाय बर' फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय सानबोलावरि सावथुनखौ नायनानै नायगिरि रायजो राजाफ्रा थोजासे गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। ट्रेजेडि, कमेडि, एक्सन आरो रमान्टिकजों आबुं जानाय सानबोलावरि सावथुना नायगिरि रायजो राजानि गोसोखौ गोजोनग्लाय होनो हानायखौ नुनो मोन्दों। नायगिरि रायजो राजाफ्रा थोजासे गोजोननाय मोननायखौ फोरमायदों। लोगोसेनो मिथिनो मोन्दों फैगौ 13 सेप्तेम्बर खालारनिफ्राय बङाइगावनि इउनिभार्सेल सिनेमा हलावबो सानबोलावरि सावथुनखौ दिन्थिनो थिरांथा लायो। गालाया दिनै माने एसेबां रमान्टिक जादोंलै। बहानि बारगासिनो आंखो बिलाय? आइ आंनि गाला सना। दहाय खुसेर बिदैल' लोंहरनायखौ। नायगिरि नोंथांमोना बङाइगावनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव थांनानै सानबोलावरि सावथुनखौ नायहैनो हासिगोन। सावथुन दिन्थिनायनि समा सानजौफुनि 12 रिंगा आरो मोनाबिलिनि 7 रिंगा। गोसो गुदुं सावथुन अनसायग्रा रायजो राजा नोंथांमोना बङाइगावनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव नायहैनो हासिगोन।